बारग' फोरोंगिरि रुंसारि आचार्य अमरेन्द्र ब्रह्मनि गोसोखांथियाव जोंमा मुंनि बिसम्बि बेखेवदों। क'क्राझार जिल्ला बालाजान थिनालिनि सानजा फारसे हाल्दिबारियाव थानाय ब्रह्मज्योति आश्रम दावखा गाबनायाव दिनै मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों ब्रह्म धोरोमगुरु रुंसारि आचार्य अमरेन्द्र ब्रह्मनि गोसोखांथियाव जोंमा मुंनि बिसम्बि बेखेवो क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद आरो सा क'क्राझार दख'रा ब्रह्म धोरोम आफादा। धोरोमगुरु अमरेन्द्र ब्रह्मनि होलांनाय बिहोमा आरो बिथांनि मावलांनाय हाबा हुखाफोरखौ अरायसम गोजोर लाखिनानै दोननो थाखाय क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफाद आरो सा क'क्राझार दख'रा ब्रह्म धोरोम आफादनि जथायै बानजायनायाव सेबखांनानै दिहुननाय जोंमा मुंनि बिसम्बिखौ दिनै बुद्ध पुर्णिमानि गोथार बुब्लियाव बेखेवना होयो क'क्राझार जनजाति विधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया। क'क्राझार जिल्ला देबोरगावनि अमरेन्द्र ब्रह्मआ केन्सार बेराम आरो गुबुन गुबुन बेरामफोरजों भुगिनांनानै थांनाय 2 मे बिस्तिबारखालि 85 बोसोर बैसोआव बे बुहुमखौ नागारनानै अरायनि थाखाय आनज्रायलांदोंमोन। थांनानै थानाय समाव आचार्य अमरेन्द्र ब्रह्मआ फोरोंगिरि साख्रि मावनायजों लोगोसे ब्रह्म धोरोम फोसावनाय, बोसोन होनाय, जयग' होनाय बायदि गोबां धोरोमारि खामानि मावनायजों लोगोसे मिरु ब्रह्म धोरोम आफादनि बिबानगिरि महरैबो बिबान रुजुनबोदोंमोन। हाबाफारियाव बाहागो लायो मिरु एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म, लोगो हारिमु नेहाथारि बुद्धिराम बसुमतारी, क'क्राझार जिल्ला आरो सा क'क्राझार दख'रा ब्रह्म धोरोमारि आफादनि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोरजों लोगोसे ब्रह्म धोरोमनि भक्तफोरा। साबायखर बावनाय थाबाय। दिनै क'क्राझार जिल्ला ब्रह्म धर्म आफादनि लोगोसे सा क'क्राझार जिल्ला आन्चलिक ब्रह्म धर्म दिनै दावखा गाबनाय ब्रह्म मन्दिराव दिनै 23/5/2024 मायथाइयाव सानसेनि फालिलांनानै माबामोना जिहेतु रुंसारि जालांनाय मानगोनां अमरेन्द्र बाबा आचार्यनि दिनै लेखा बिखावनायनि फारिलाइमोन। बे फारिलाइयाव जों गासैबो दुलाराय ब्रह्म धर्म आफादनिफ्राय दिनै मानगोनां नेहाथारि बाबा आरो लोगोसे लेङाइ आफादगिरि बाबा आरो गासैबो बाबामोननि गेजेरजों दिनै बेखावनाय हाबाफारिया जालांबाय। बा जोंनि क'क्राझार बियाबनिनो मानगोनां एमएलए लुइस इस्लारि बाबाया बे लेखाखौ लरेन्स इस्लारि बाबाया बेखावना होलांबाय जोंमा मुंनि लेखाखौ। बेखायनो बे जोंमा बाबायाथ' आचार्य अमरेन्द्र बाबानि जिथु जिउ खौरां लानानै बे रनसायफोरखौ लिरदोंमोन। जाय बाबामोना दिनै बे मा होनो रंगिना संगिना बे रनसाय बिसम्बि लिरनायाव बाहागो लानानै दिनै जोंखौ आबुं भाबैनो जाहोबाय। बेनि थाखाय आं बे बाबामोननिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय। जाय बाबा जे बाबामोना दिनै बे जे लेखा लिरनाय बे रनसाय बाबामोन दंमोन बे बाबामोननिसिम आं आफादगिरि नेहाथारि बाबामोननिसिम आं साबायखर बावनानै दिनै जिथु फारिलाइ बे फारिलाइया आबुं भाबैनो दिनै जगतफोरनि गेजेरजों जालांदों। बिसम्बि बेखेवनायाव आङो बयबो रायजो राजाफोरनि बयबो फैनायाव जोबोर गोजोननाय मोन्दों। भक्तफोरनि हेफाजाब होनाय आरो बे आफानि लोगोफोर गासिबो फैनायाव जेसेबांखिनि नुजाफैदों गोजोननाय मोनबाय आरो बेखौ बिराद मोजां मोनदों जोङो। आङो गोजोननाय मोन्दों मानोना जेसेबां हागौ बे आफामोनहा जोंनि बे अलखदनि टाइमाव हेफाजाब होदों। हागौमानि बयबो जाय फाराफारि न'नि खामानियावबो बेहायबाबो हेफाजाब होदों। बिनि थाखाय जोङो बिराद गोजोननाय मोन्दों आरो दिनैनि बे बिसम्बि बेखेवनायाव आङो बिराद गोजोनग्लायदों। आङो हाबा जाखांनायनि उनाव आफाया बबे आदर्शजों सोलिलां आं बांद्राय मिथियामोन। दा मानसिफोरनि बे भक्तफोरखौ नुनानै मानसिफोरनि आदर माबाफोरखौ नुनानै आङो माने खोथायानो गैया आंनाव गोजोननाय फोरमायनो। दिनै थारैनो जोङो खोब गोजोननाय मोनदों। जोंनि बे ब्रह्मज्योति दावखा गाबनाय हाल्दैबारियावहाय क'क्राझार जिल्ला ब्रह्म धर्म आफाद आरो सा क'क्राझार ब्रह्म धोरोम आफादनि जुथायै बानजायनायाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों फुंनि 8 रिंगानिफ्राय बेवहाय हाबाफारि लानाय जादों। बिनि उनाव जोबनायावहाय थांनाय 2 मेआवहाय रुंसारि जालांनाय रुंसारि आचार्य अमरेन्द्र ब्रह्मनि
बिथांनि गोसोखांथियावहाय जे जोंमा बिसम्बि बेवहाय बेखेवनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जों मोनसे हान्जाया बाहागो लाफैदों आरो खोब गोजोननाय मोनदों। जों मिथिगौ रुंसारि आचार्य अमरेन्द्र ब्रह्मआ बिथाङा दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ आफादगिरि बिबान लानानै खामानि मावबोदों। बिनि सिगां क'क्राझार ब्रह्म धोरोम आफादनिबो बिथाङा खननै थामसो आफादगिरि महरै बिथाङा खामानि मावदों आरो देबोरगाव गोजौसिन हायार सेकेन्डारि फरायसालिनि बिथाङा सासे बारग' फोरोंगिरि। जे बिथाङा जे बर' हारियाव जेनोखि धोरोम बिथिंजों लोगोसे सोलोंथाइ समाज फोसावनायाव जेरैबायदि बिहोमा होलांबाय, थारैनो जोङो बर' जाथिनि थाखाय बियो खोब बाख्नायथाव। आरो बिथाङा जोंनि गेजेरनिफ्राय रुंसारि जालायनायाव थारैनो बर' जातियावहाय जोङो सुख'हो हायै खहा जादों होननानै जों सानो। दा बिथाङा गोबां बिथिङावहाय जरित दङ। दायो मोनसे सावरायनाय हाबाफारिया सोलिबाय थानाय जादों। दा बिनि गेजेरजों आं बेखौनो मिजिंथिदों जे दिनैहाय जे जोंमा बिसम्बि बेवहाय बिथांनि माखासे लिरबिदां गासै मोनबा लिरबिदांखौ बेवहाय सेबखांनानै होनाय जादों आरो बे लिरबिदांनि गेजेरजोंबो बिथाङा बर' जातिखौ धोरोमनि गेजेरजों जे माब्रै आदर्श जाति हिसाबै दानायनि बेवहाय गोबां माखासे बाथ्राफोरा हाबनानै दङ। आं सानो बिथांनि जे बर' जातियाव धोरोमनि गेजेरजों बिहोमा होलांनाय बेयो अरायबो थांनानै थाथों आरो जोंनि जे दानि जे लाइमोन यां जेनेरेसन बेखौहाय फल' खालामनानै इयुनावहाय आवगायलांगोन, आं बेखौनो मिजिंथिनाय जाबाय।